गाइसमोन नै माबा गेलेनो नागिरदों काबादि बिसोर बुरिफोर नैथिंजाय सिख्लाफोर गाइसमोन नायदो बिसोर बुरिफोरजों हागोन ना हाया नायनोसै माबायदि गेलेयो ओमफ्राय नै बुरिफोरा नायदो मानसिफोरखौ नायना लादो माबायदि गेलेयो नायलांबाय थादो गाइस नै खेलाखौ जागायसिगोन दसे उनावनो मानसिफोरा नै बिसोरनो गाइस नै बुरिफोरा थांग्रोबाय आरो ना सिख्लाफोरथिं नै खुलुमलायबाय गाइसमोन नायदो नायदो kabadi गाइसमोन गिनानै फैबाय बुरिफोरा सिख्लाफोरा बे थांलायबाय रानि होननाय बिथांखौ नै खुलुमदो नै दाना नै सिना थांबाय बिदानो थांफिनसिगोन सिन गानानै फैयाखैनो थांसिगोन बिथाङा नै थांबाय जोंनाव बिथाङा गुफुर गाननाया थैबाय गाइसमोन नै गाइस नै बुरिफोरा बेलेग थांलायबाय एबार नै बिसिना नै बुरिफोरा नै बेग देबाय गाइसमोन नै बेग देबाय बुरिफोरखौ लाखिबाय नै लाखिबाय नै बे थैबाय गाइसमोन नै बुरियाबो थैबाय सासे सिख्लायाबो सासे थैबाय गाइसमोन नायनानै लाखानै बेखौ गाइस नायदो सासे बुरि थांगलायबाय सिख्लाफोरनिथिं नै लाखिलायबाय सिख्लाफोरा गाइस बुरिफोरखौ नै लाखिबाय नै नायदो नै लाखिबाय थायो सिख्लाफोरा देन्जारखौ बुरिफोरखौ गाइस नै सिख्लाफोरा थांलायबाय बुरिफोरजों नै लाखिबाय नै गाइस सिख्लाफोरखौ नै सासे लाखिबाय लाखिखायो देन्जारसो बुरिफोराबो नै गाइसमोन बुरिफोरा थांलायबाय गाइसमोन नायदो खुलुमलायबावो बेबो नायदो नै बारबोबाय नायदो नै एबार बुरिफोरनि पाला नै दहायनानै थांफिनलायबाय गियो बुरिफोरनिया नायदो लाखिलायबाय दुग्लिबाय गासिबो नायदो लाखिबाय नै गासिनो बेलेग सिख्लाफोरा लाखिलायबाय सिख्लाफोरा गासिनो बुरिफोरा थांलायबाय बेलेग गासिबो नै लाखिलायबाय नै बुरिफोरखौ लाखिखायो देन्जारसो नै थांलायबाय बेलेग लाखिबाय गासिनो सिख्लाफोर लाखिलायबाय नै लाखिबाय बेखौबो फैबाय इयो नै एबार बेलेग थांलायबाय बुरि थांलायबाय एबार लाखिबाय गाइस बेखौबो लाखिखायो सानै बादि सासे दोनखाया लाखिखायो होनना नै एबार सिख्लाफोर थांलायबाय गाइसमोन बुरि सिख्लाफोर गाइस लाखिखाबायनो लाखिबाय बेखौबो गाइसनो बेलेग थांलायबाय बुरिफोरना बेलेग थांलायबाय होजोब्बायसो लाखिखायो माइनाव दिहुना
थांलायबाय नै लाखिबाय गासिबो बुरिफोरखौ लाखिखायो नै थांलायबाय सिख्लाफ्रा लाखिदोंमोन बे थैबाय सिख्लाफ्रा देरहालायबाय नै गाइस बेलेग थांलायबाय एबार बुरैफोरना नै दा गावनो गोग्लैना लाबाय गाइस गावनो थैबाय मा गावनो थैयो हारसिं गासिबो नै बेलेग सिख्लाफोर फैलायबाय बेलेग खुलुमलायदों नै सिख्लाफ्रा नै नै फैबाय गाइस सिख्लाफ्रा सासे इसिना साब्रै दंबावो इसिनाबो साब्रैल'सो इसोर रायो मिथिया देरहागोन ना देरहाया मिथिया आरो बुरिफोरा देरहायोना सिख्लाफोरा देरहायो गाइस नै बुरिबाव सासेबाव दालदानि हिनजाव मादै फोथायबोनायासै बिथाङा सिख्लाफोर फैलायबाय नै गाइस थैयासै रावबो गाइस नै बुरिफोर थांलायबाय Ngesearching लाखिजाबाय गासिबो नै इसना साब्रै दङ ओमफ्राय नै इसना बुरिफोरना साथामल'सै गासिबो नै फैबावबाय सल'नि नै गासिनो बुरिफोरा माबाल'सै बारा गैला सिख्लाफोरना साब्रै दं नै बुरि थांदों नै बुरि फैयासै बुरिया ओमफ्राय नै इथिं सिख्लाफोर दंबावो सिख्लाफोर फैसिगोन एबार बांलाथारनि गासिबो नायदो गैला नै गासिबो थैयासै नै होसोथारो गासिबो नायदो गासिनो सिख्लाफ्रा साब्रै ओमफ्राय नै दालदानि हिनजाव हारसिंसै आरोना नै बुरिफ्रा हारसिंल'सै नै एबार दालदानि हिनजाव थांसिगोन बुरि पार्टि आरोना बैसोर सिख्लाफोरसै लाखिबाय गासिबो नै सिख्लाफ्रा देरहाबाय बुरिफ्रा जेनबाय गासिबो नायदो जेनबाय सिख्लाफ्रा देरहाबाय बुरिफ्रा जेनबाय आरोना गासिबो